लोगोफोर नैबे फुलिया जाहैबाय कलकातानि जोंनिफ्राय कलकातासिम नैबे फुलि नार्सारिनिसिम 800 किल'मिटार जायो। दा जों बेखौ सिना जाना माखासे मानसि थाखानाय हिसाबै अर्डार खालामनाय जादों। दा अर्डार खालामनायजों लोगोसे नोंसिनो लडिं खालामनाय आरो गासिबो भिडिअ फुटेजखौ ट्रेन्सपारेन्सि देखायनो नाजागोन आं। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायहा गायनो गोसो बिसोर नोंथांमोना कल खालामहर, कन्टेक्ट खालामहर। फन नाम्बार होना होखागोन आं, जोंनाव सोंहरबानो जाबाय। आरो जों बे अर्डाराव मा लाफादों होनबा बैग्रि लादों, खान्थाल लादों आरो माखासे थाइजौफोर बिहरफानाय जादों आरो एक्सट्राके। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होदो, चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा आपडेट मोननो हायो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव नोंथांमोननि साननायखौ फोरमायहरनो हागोन। अब्ला भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नै खोमसि हाइवे गेजेराव दङ जोङो लायगासिनो। दा नै थांजेननायावनो ओंखारजेननायावनो गारिया एसे प्रब्लेम जादों। गारियानो माबा थाव माबा गरम जाबाय थाग्रा जादोंलै गारिया। नै माला सौहैगोन बुंनो हाला, 4 घन्टासो लागोन, आलिपुरसिम थांनांगौ नालाय। लोगोफोर 7टायाव सौफैबाय बेंगल। दा आधा घन्टासो लाबावगोन स्टेशनसिम सहैनो। सोर फैदों? साथामजों। दा सफैबाय, बुस्थुखौ थिखोनोसै आलिपुरनिफ्राय। ओमफ्राय बङाइगावआव फैनांगौमोन नालाय, बङाइगावआवथ' रिसिभ खालामनो हायासै। दा श्रीरामपुराव लांफैनांगौ जानानै फैबाय आरोना नोंथांमोननि थाखाय। दा मालखौ दाहाय न'आव सफैयोबा कल खालामसै सोरनि अर्डार खालामनाय दंमोन। दा लड खालामनायखौ नोंथांमोन देखायफिनसै। माइ गायनायफोर बायदिसो गायो जुखामफ्रा। जोंनिथिं माला बिदि गायबावो, दुब्लि मोनसेबो खालि गैया। माइ गायनायफोर बायदि गायखायो नै, गासिबो जुखाम जोबदो। बेंगल लामाया माथो गाज्रिसोलै। हेल' गाइस, वेलकाम टु DRfarming। आसा खालाम बयबो थिगैनो दङ। ओमफ्राय नै जों निउ आलिपुराव सफैबाय। मुब्रुं मुथुं जाजोब्बाय। नै फुंनि 5टायावनो ओंखारबोदोंमोन नालाय, ओमफ्राय गारियाबो एसे लासै फैनांबाय, गाज्रि जाना होदों। माला बङाइगावआवनो रिसिभ जानांगौमोन, ओमफ्राय बङाइगावआव बुकिं खालामबाय ट्रेना, ओमफ्राय बुकिं जायासै। ओमफ्राय दा मालाथ' थिखोजोबखानायमोन ट्रेनाव। दा थाङै थुङै मालखौथ' दोननो हाया जाहैबाय पेकिं खालामखानायखौ। ओंखायनो आलिपुरावनो स्टप खालामनानै बेयावनो मालखौ लड खालामनानै जों लानानै थांसिगोन। दा बुस्थुखौ सहैबा नोंथांमोननो होनोसै। दा माल थिखोनायखौ भिडिअखौ नायलांदो आरो सहैनानै आनबक्सिं खालामनाय भिडिअखौबो नायदो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नायनानै जुदि मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। नै बिथांमोनहा नाहरलायदों। नायनानै मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। मानसिफोरखौनो लोगो मोनाखै दाबो, 3 नाम्बार प्लेटफर्माव दं होनदोंमोन। बयजों फै। 3 नाम्बार प्लेटफर्मखौ नागिरदों। माला 3 नाम्बार प्लेटफर्मावसो दं जाहैबाय। बैथिं जागोन बे बुस्थुआ। नै दासो लोगो मोनफैनो नागिरदों, बैयावसो दङ। तुम्हारा 11 होगा ना? और वो पूरा वाला क्या है?
हेलो हाँ हाँ बोलो इधर माल है और एक मतलब यहाँ पे जो है वो ट्रे का है और जो वो मैंगो प्लांट का ना उसको मतलब बड़ा सा पिक किया था लंबा सा लेकिन वो नहीं आया है बाद में आएगा मतलब अभी नहीं आएगा क्या 12 बजे नहीं आएगा क्या वो बड़ा दिखे ना एक तो बड़ा देखते हैं ना हम तो डबल आ नहीं सकता है एक साथ आना चाहिए था मतलब हम भी यहाँ से लेके वहाँ पे असम तक जाएगा ना वो पहले बताने से हम एक साथ लेके जाता अभी क्या कर सकते हैं ये माला बोख्लायबाय बुस्थुआ मोनसे फैबावनांगौमोन बिफाङा बे सफैयाखै नेक्स्ट ट्रेनजोंसो सफैसिगोनदां दा ओमफ्राय उफाय गैया नै जोंथ' नेनो हाया टाइमा लेट जायो दा मा खालामनाय जायो बे मोनसेखौ डाइरेक्ट बङाइगाव डिलिभार्ड जायोबाथ' बङाइगाव लांखानांसिगोन जाखिनि सफैदों नैबेखौ लांग्रोसै जों कितना मांग रहा है थोड़ा चार पानी के 20 रुपया दीजिए तो खुशी से हम आप लोग का देरी नहीं किया बेंगलनि नै गामि सिंजोंसो फैखाबाय जों गोथां दाबायदिबाबो माइ बे आलु सप्लाया ओरैहाय माइबो जोबा आलुबो जोबालो बेंगलना नै मालाय नै देन्जार गाज्रि बे ससेया लामाया थांफिनगासिनो मालखौ थिखोजोबखांबायमोन आसाम बर्डार मोननो 40 किल'मिटारसो दंबावो आलु गोदावनानै दं नालाय बिसोरना आलुखौल' गायखायो मालाय हासपेटालफोर बायदि दंखायो नै राजाफोरनि मेहेलफोर बायदि बेबायदि एरिया बानायना दोनखादों जोंनि पार्सेला सफैबाय नै सफैबाय फाइनालि बिफाङा नै बेखौ दा जों मेनटेन खालामबावगोन ओमफ्रायसो हरगोन कास्टमारनो दा नैबे जाहैबाय मिस इन्डिया रेड एप्पल बेयार ओमफ्राय नैबे जाहैबाय बल सुन्दुरि नै देखायथारनोसै आं माबाखौ होनलाय नैबे नै बिफां फुलिया नैलाय बिफाङा बल सुन्दुरि बेखौ साइडआव दोनजोब दे आन्दायगोन नङाबा दहाय बेंगलाव थांनानै फैनानै आरो दा नै सामथाइबारियाव फैफिननांबावबाय कारजों फैफिनबावनांबाय दा बासजों माखासे हरफाबावसिगोन दहायोथ' ट्रेना लेट जानानै सफैयाखैमोन दा बासाव फैसिगोन आरो माखासे माला स' बेखौ नेनो फैबाय जोङो दा नै बास फैबानो पिकआप खालामनानै लानानै थांसै एबार नेक्स्ट अर्डाराव जायनो मा नांगौ खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार होना होगोन आं बेहाय कल खालामबानो जाबाय मेनलि बैग्रिजों खान्थालजोंआ जागोन बाखि माखासे थाइजौ दं सुमफ्राम दङ बेफोरखौ एसे माबा जागोन प्राइसआ हाई जागोन मानो होनबा 4 फुट 3 फुट गोजौ जाखानाय बिफां नालाय स' सोंहरबानो जाबाय अर्डार खालामनायनि सिगां नै लोगोफोर नैबे बेलेग भेराइटि बे जाहैबाय आलफान्स' हानिडिउ बे हानिडिउ दै बे बेयो मियाजाकि नैबे मोनसे भेराइटिया मियाजाकि दे नैबे जाहैबाय सरि आलफान्स' बेबो नैबेयालाय मा बेबो मियाजाकि फांनै थांबाय मियाजाकिया ब्लु पाल्मार नैबे जाहैबाय र' हानिडिउआ मोननै मोनदांलै जानो हागौ हानिडिउआनो जाबायना स' लोगोफोर नै
मोनबासो भेराइटि दङ बेबो नै बिबार बारखानायमोन दा बिफाङाबो गाज्रि जायाखै स' हाइटखौबो नायनो हागोन नै हाइटआ बेसे गोजौ 4 फुटसो जागोन आरो दा बेखौ जोङो मोजां एसे सामलायनानै जाय लांफैनो नागिरदों बे कास्टमारनो हरसै स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामना हो लोगोफोर स' बाय बाय